बिसेसकै आं बेवहाय लेंहरजानानै जोबोद गावखौनो गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला खोनानायजों लोगोसे आं रंजाखांदों। रंजानाय बाथ्राया बेनो बिथाङा दि दानि मुगायावबो बे रोखोम फ्रि अफ कस्ट बे रोखोम फ्रियावनो मोसानाय फोरोंनो नागिरदों। आं बेखौ नुनानै जोबोद रंजाखांदों आरो बिथांखौ रोजा रोजा गोसो गोरबो सिंनिफ्राय आं साबायखर बावदों। बे रोखोम दाबो जोंनि गेजेराव सुबुं थांनानै दङ। सुबुं अनफावरि हिसाबै आं बिथांखौ हामबाय होनग्रोयो। आरो नैथियाव आं बिथांनि थाखाय इसोरनि आरज गाबनाया बेनो बिथाङा जेब्लायबो जेन' बे रोखोम प्रग्रामफोरखौ बेबायदि थांखिफोर लानानै बे रोखोम जोंनि गोग्लैसोनानै थानाय बे ओनसोलनि सुबुंफोरखौ बेबायदिनो मोनफा मोनफा रोंगौथि होनायजों लोगोसे दिनै एसे गाबोन एसे बेबायदिनो कम्पिटिसनफ्राव लांनायनि गेजेरजों सानसे समाव मुलुग दरबारसिम लांनो हागोन होननानै आं आसा आरो मिजिं थिनायनि गेजेरजों बिथांखौ आरोबाव खनसे साबायखर बावनायजों लोगोसे आं हामबाय होनो। बेखार ओरैनो सोरबा जौ जुवाजों थानाय माखासे लाइमोनफ्रा सेंग्राफ्रा बेसिकेलि बिदि मोसानायनो गेलेनायनो बायदि बायदि बिथिङाव इन्टारेस्ट खालामनायखौ नुनो मोना। नोंथांनि फारसेनिफ्राय मा खावलायनो? बे बुस्थुखौ लानानै आङो दहायबो बे मिथिंनि गेजेरजोंनो आं उन्दैफोरखौ बानजायदों। जोंनि दानि जौगाफुनाय गथ'फ्रा गेलेनाय दामनाय देनायजों सम नागारालासिनो दिनै मा जानो थांगासिनो दङ जोंनिया बे रोखोम गाज्रि जानाय लोंनाय गाज्रि जौ जुवा फेनाय मुवाफोरजों गोग्लैसोना थानाय लामा सामा एक्सिडेन्ट जानानै थैगोमाबायनाय बेबायदिनो गोदाव सोराव हिनजावसाफ्राबो बे रोखोमनो सेम जोंनि जोहोलावफ्रा जेरै सेम जानो थांगासिनो दङ। दिनै बे बिथिङाव आङो बेखौनो बुंनो हास्थायदों सासे गारजेन जानानै दिनै जै ब्रिटेन इस्लारि बिथाङा जेरैबायदि जि थांखिखौ लादों खारजिसौना सरि दिनै जि थांखिखौ लानानै ब्रिटेन खारजि बिथाङा बेवहाय फ्रि अफ कस्ट 7 बोसोरनिफ्राय लानानै 50 बोसोरसिम बेफोरबायदियाव जुदि बै गथ'फ्रा जुदि एंगेज जानानै थायोमोनब्ला निस्सय जोंनि बिमा बिफा जोंनि गारजेनफ्रा निस्सय रंजानायखौ मोनगौमोन। आसा खालामदों जोंनि जि माखासे जोंहा हारिनि दैदेनगिरिफोर दङ आरो बे रोखोमनि गामि समाजारि दैदेनगिरिफोर दङ। आं आसा खालामदों दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौ खावलायनो नागिरदों गामिनि दैदेनगिरिफ्रा जेन' मिटिंफोर खालामनायनि गेजेरजों बैफोरखौ होबथानायल' नङा बैसोरखौ होबथानायजों लोगोसे माखासे एंगेजआव खालामनो जेरैहाय मोसानाय बेबायदिनो दामनाय देनाय बे रोखोमाव बेबायदिनो टिउसन फरायनायाव मोजां फ्रि अफ कस्ट बेबायदिनो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बेबायदिनो गोसोखांलायनानै फोरोंनाय हाबाफारिफोर लानानै जुदि बिसोरखौ एंगेजआव दोननो हायोबा आसा खालामदों आङो सानसे बेलासे बे गाज्रि जानाय लोंनाय गाज्रि बारहावाया जोंनि गेजेरनिफ्राय जोबस्रांगोन होननानै। मुसुरनायजों लोगोसे माखासे जोंनि समाजाव दासिमबो थांनानै थानायनि जेबो राहा लामा गैया होननानै आवगायनो नागिरा। बेसिकेलि मोसानायनि मुसुरनायनि बेलायाव माबायदि इनकाम जायो आरो माबायदि सिनायथि मोनो नोंथांनि बेलायाव? बेथ' भुल। मोसानाय मुसुरनायजों थांनानै थानो हाया होननाया बे भुल। मानो होनोब्ला जोंनि मेगनफोरजों जों नुगासिनो दं दिनैहाय जोंनि गेजेराव जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जोङो मोनसे कम्पिटिसन लायो। बेनिफ्राय जायहा देरहासार जानो हायो बिथांमोनखौ जोङो गोजौ लेभेलाव लांनाय जायो आरो बे रोखोमैनो बिथांमोना रोंनायजों लोगोसे दिनैहाय गामिफोराव बे रोखोमनो जेरैहाय ब्रिटेन खारजिया जेरैबायदि दिनै फोरोंगासिनो दङ बेबायदिनो साफा बिसोरबो फोरोंगिरि हिसाबै थांनानै दङ आरो फोरोंनायजों लोगोसे बिसोरो बेबायदिनो गावसोर जेरै रोंबोदोंमोन बिसोरबो इयुन जोलैफोरखौ बेबायदिनो बोखांबोगासिनो दङ। जोङो जोंनि बर'नि मुंदांखा जोङो फार्स्ट जोंनि नायल' जाल' बै टाइमाव मोननो हानाय प्रनिता मुसाहारिखौ नोजोर बोनानै जों नायोब्ला नुनो हायो आरो बेबायदिनो गोबां जोंहा मोसाखावरिफोर दङ गेलेनाय आयदाफोराव जोंहा गोबां बर' आइजोफ्रा जौगानानै दङ बिथांमोनखौ जों नोजोर होनो गोनां। भुल जागोन दि बियो जोंनि मोसानाय दामनाय देनायफोरजों जोङो थांनानै थानो हाया होननाया गिदिर भुल जागोन। जोंनि बर'नि गेजेराव जोंनि बर'नि दावमैना आब' सुलेखा बिग्राय गौतममोन बुंनो थाङोब्ला दिनै जोंनि गेजेराव सिंगारानो गैबावा खम। जोंनि आइजो सिंगारफोरनि गेजेराव नोङो नायनो थाङोब्ला गोबां खम जोहोलाव सिंगारफोरनि गेजेराव गोबां खम दानि गोदानै उजिबोनाय गथ'फ्राथ' फ्राय गैयानो जों नुवानो। बे हिसाबै आं आसा खालामो जोंहा गासिबावबो जोंनो थांनानै थानो थाखाय लामा दङ आरो बे खोथाखौ जेन' बुङा जोंनि हारिमुवारि दामनाय देनायजों जोङो थांनानै थानो हाया होननाया बेयो नंखाय आरो बे माब्लाबाबो जानो हाया। बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। आं दिनै बिथांनि जे बेबायदि थांखि बे थांखिखौ लानानै जे दिनै बिथाङा दिनै बेखेवदों
बेवहाय आङो बिथांनि जे हायलोरुंबां डेन्स एकाडेमि होननाय मोनसे गाव बिमुं दोननानै जे हारसिङैनो बिथाङा जे बे थांखिखौ मावफुंनो गोसो मोदोम जिउ होनानै आवगायबोदों। बिनि थाखाय आं बिथांखौ गिबियावनो आं साबायखर बावग्रोयो। बियो मोनसे जोंनि बर' हारिनि जे बर'नि दोरोङारि हारिमु, जाय बर'नि दोरोङारि बे हारिमु बागुरुम्बा मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, बिदिनो गुबुन गुबुन बर'नि जे दोरोङारि मोसानाय आयदाफोर दं। बे आयदाफोरखौ लानानै जे बिथाङा मोनसे बेसेन नाङै मोनसे फोरोंनाय मावबादा खालामदों। दा बिथांखौ जोङो बर' हारिमुनि आफादनि जानानै जों गिबियावनो रोजा रोजा साबायखरखौ जासिबाय आरो बिथांनि बे थांखिया जाहाथे जाफुङो आरो बे बेंटल हालामनि जे गुबुन गुबुन आफादाव थानाय जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेनिफ्राय जोंनि बर' समाज आफाद, गावबुरा आफाद, बिथांमोनहाबो जाहाथे माबा मोनसे नङा माबा मोनसे नांगौ समाव हेफाजाब एसे जाहाथे होलायो। आं बिनि थाखाय आं जोंनि बे बेंटल हालामनि जे दैदेनगिरि गिदिरमा बिथांमोनखौबो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरनाय जाबाय। लाइमोनफोरखौ मा खावलायहरनो सानदों बाहागो लानो? लाइमोनफोरखौथ' जे जोंनि बर' हारियाव जे गोदोनिफ्राय सोलिबोनाय जे बर' हारिया जेब्लानिफ्राय जोङो जोनोम जाबोजेनदों, बे बर' हारि जोनोम जानायजों लोगोसेनो जोङो जे जोंजों फैफाखानाय जे दोरोङारि जे जोंनि मोनसे हारिमु दङ, बे हारिमुखौ जाहाथे जों बावलाङा। गोदोनिफ्राय जेरै फैदों बेनिफ्राय आरो साबसिनै जाहाथे जोङो गोरायै जोङो लाखिनो हायो। आरो बेखौ लाखिनांगौब्ला, जे जोंनि हारिमुखौ जों लाखिनांगौब्ला, अराय सम जेब्लासिम बर' हारिया थागोन अब्लासिम जों हारिमुखौ लाखिनांगौब्ला बांसिनै दानि लाइमोनफोरनि सायावनो सोनारो। बेनिखायनो लाइमोनफोरखौ जेसे हायो जे जोंनि दोरोङारि बर'नि जे कालचार हारिमु, दा बेखौ जोङो लाइमोनफोरनि सायावनो जोङो आसा खालामो आरो बिथांमोनखौ जोङो सोलोंथाइ होनांगौआ बे जोङो साफ्रोमबो जों बर' रायजो राजाफोरनि जोंनि बिबान आरोखि।